बाथ्राया जाहैबाय मा जेसेबांखिनि मानसिफोर थांदों बिथांमोननियाव बिथांमोना सोरबा जौजों गोदोनानै थानाय मानसि जुवा गेलेनानै फाग्ला जानाय मानसि आरो माखासेयानो नारि केलेंकारि गोनां मानसि बिथांमोना असान्तिखौ मोजां मोनो मानसि बुथारनायखौ मोजां मोनो सोरखौबा सिगि सिग' खालामनायखौ मोजां मोनो बिथांमोन बायदि मानसिया बै पार्टिफ्राव थाङो खुलुमबाय रायजोफोर आं बे समाव मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय रायजोफोर आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ट्राइबेलनि हायाव एबा ट्राइबेल बेल ब्लक एरियायाव नन ट्राइबेल जाति एबा नन ट्राइबेल हारि जेरै आहम कुस गुरखा बिथांमोननो हानि फाट्टा होनो नागिरदों होननानै आङो मोनसे कल रेकर्डनिफ्राय मोनथि मोननाय जादों रायजोफोर आं बे कल रेकर्डखौ मैया मोनदों बे कल रेकर्डआ जादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सिगाङाव सथिया समस्तिनि एमएलए मोन नाथाय दा बिथाङा नौदारा समस्तिनि एमएलए बिथांनि मुङानो जादों पद्म हाजरिका नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय फट'खौ नुखादों जानांगौ बिथांनि मुङानो पद्म हाजरिका बिथांजों डक्टर फुकन चन्द्र बर' बिथाङा जामबुंनि गेजेरजों मा सावरायलायदोंमोन बिथांमोननि सावरायलायनाय सुंद' कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो हेलो नमस्कार गुड मर्निंग नमस्कार मैं डॉक्टर फुकन चंद्र बड़ो কৈছিলো আমি এমএলএ সাহেব নহয় জানো হয় ভালে আছে মই ডক্টৰ ফুকন চন্দ্ৰ বড়ো কৈছিলো হয় হয় কিবা ছয়দুৱাৰৰ কালি আজি পেপাৰত পালো মানে ট্ৰাইবেল বেল্টৰ মাটি মানে সি আহোম কোচ আৰু কিবা গোৰ্খা বিলাকক মাটি ম্যাদী পাট্টা দিছে কিন্তু একচুয়ালি ট্ৰাইবেল বেল্টত মাটি দিব নোৱাৰে নন ট্ৰাইবেল মানুহ বিলাকক কি হিচাপত দিলে পট্টাটো দিয়া নাই তাৰমানে এই আহোম আৰু জনগোষ্ঠী আহোম আৰু মানে কোচ আৰু গোৰ্খা বিলাকক দিছে গোৰ্খা বিলাকক এটা কেবিনেট সিদ্ধান্ত লৈ পেলাই বালিপৰা ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত কিবা এটা প্ৰভিজন আছে চাগে নাই প্ৰভিজন নাই একচুয়ালি মানে মইতো কেবিনেট নাই সেইটো আপুনি জানে নাজানে মই নাজানো কিন্তু কথাটো হ'ল এছাম কথাটো আপুনি শুনক মই যিটো তাৰমানে মোৰ লগত আপুনি কিমানলৈকে কথা পাতিব পাৰে কি মই কেবিনেট সিদ্ধান্তটো যিটো আছে কেবিনেট সিদ্ধান্ত যিটো ৰাজহুৱাকে জনাই দিছে আৰু আমাক জনাই দিছে নটিফিকেশ্যন কৰি দিছে কেবিনেট সিদ্ধান্তটো হ'ল যে বালিপৰা ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত যিখিনি আহোম মানুহ আছে যিখিনি গোৰ্খা মানুহ আছে যিখিনি কোচ ৰাজবংশী মানুহ আছে তেওঁলোকে মাটিৰ অধিকাৰ পাব কিন্তু বাকী কথাখিনি মই নাজানো তাৰমানে কেনেকে কি কণ্ডিশ্যনত কৰিছে এই কথাখিনি যদি আপোনালোকে চিফ মিনিষ্টাৰক এখন লেটাৰ দিয়ে বা এটা ডেপুটেশ্যন গৈ লগ কৰে আমি কেবিনেট সিদ্ধান্তটোহে আদৰণি জনাইছো দিছে আপুনি কৈছে ঠিকে কৈছে আপোনাৰ কথাটো মানে আপুনি যিটো কৈছে ৰাইট আপোনাক মই ডিনাই কৰা নাই আপুনি কোৱাটো যুক্তি আছে কিন্তু কথাটো হ'ল মই এইটোৱে ক'ব বিচাৰি আছো কেবিনেটত সেইটো ডিচিশ্যন ল'ব নোৱাৰে কাৰণ এইটো এছাম লেণ্ড ৰেভিনিউ ট্ৰাইবেল লেণ্ড ৰেভিনিউ প্ৰটেকশ্যন এক্ট 1886 মতে সেইটোত কোনো অধিকাৰ নাই আছাম গভৰ্ণমেণ্টে সেইটো মানে কৰিব কাৰণে অৰ্ডাৰ দিব কাৰণে কাৰণ অলৰেডি আৰু হাইকোৰ্টেও দিছে অৰ্ডাৰ এটা দিছে যে ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকত নন ট্ৰাইবেল বেলক উচ্ছেদ কৰিব লাগে বুলি এভেকশ্যন কৰিব লাগে বুলি অৰ্ডাৰ দিয়া আছে এতিয়াও কিন্তু মানে আছাম গভৰ্ণমেণ্টে কৰা নাই এইটো মানে ট্ৰাইবেলৰ এগেইনষ্টত কাম কৰি আছে না গভৰ্ণমেণ্টে এইটো ভাল কাম কৰা নাই সেইকাৰণে চিফ মিনিষ্টাৰক জনাওক মইতো সমষ্টিটোৰ বিধায়ক হিচাপে সকলোৱে অধিকাৰ পোৱা বা হেৰি কৰাটো মই বিচাৰিম সেইটোতো হয় আপুনি বিচাৰিছে চিফ মিনিষ্টাৰক আপোনালোকে জনাওক সেইটো গভৰ্ণমেণ্টে যিটো সিদ্ধান্ত ল'ব সেইটোকে আমি অনাৰ কৰিম সেইটোৱে কৰিম আমি অনাৰ হাইকোৰ্টে যদি কিবা সিদ্ধান্ত দিয়ে সেইটোৱে অনাৰ কৰিম হাইকোৰ্টৰ অৰ্ডাৰটোতো আপোনাক লাগিলে দৰকাৰ হলে আপোনাক মই পঠাই দিব পাৰো হাইকোৰ্টৰ অৰ্ডাৰ মানে ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকত কিয় লাভ নাই চাওক দেই কেবিনেট এটাই এখন গোপীনাথ বৰদলৈয়ে 51ত ট্ৰাইবেল মানুহখিনি সুৰক্ষাৰ কাৰণে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক কৰিলে তাৰপিছত আজি হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ গভৰ্ণমেণ্টে কেবিনেট সিদ্ধান্ত লৈ তাত 3টা জনগোষ্ঠীক কিবা অধিকাৰ দিয়াৰ কিবা আলোচনা কৰি কিবা সিদ্ধান্ত ললে এতিয়া এই বস্তুটো আপোনালোকে অৰ্গেনাইজেশ্যনৰ ফালৰ পৰা চিফ মিনিষ্টাৰক এটা ডেপুটেশ্যন ধৰি লগ কৰক
লগ কৰি পেলাই কথাখিনি জনাওক আৰু আপোনালোকৰ হাতত যিখিনি ডকুমেণ্টছ আছে দি দিয়ক, যিটো আচলতে নোৱাৰে। তেতিয়া সেইমতে যেতিয়া কেবিনেটে আকৌ আলোচনা কৰিব, সিদ্ধান্ত ল'ব, আমি সেই সিদ্ধান্তটোকে অনাৰ কৰিম। ঠিক আছে, হ'ব বাৰু। সেইটোৱে। ৰাইজোফৰ ফুকন চন্দ্ৰ बर' आरो चुटिया समष्टिनि MLA पद्म हाजरिका बिथांमोननि सानैनि सुंद' कल रेकर्डखौ खोनानानै नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा? आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा डिसिसन लानो नागिरदों केबिनेटआव। थारैनो जुदि नन ट्राइबेल जातिनो एबा नन ट्राइबेल हारिनो ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव जुदि हानि पाट्टा होनांगौब्ला अब्ला साननानै नाय रायजोफोर माबायदि जाहैगोन। इयुनाव ट्राइबेलफ्रा थाहैगोन ना थाहैया, ट्राइबेलनि मोन्थाया गोमालांगोनखौसो आं नुहुरदों रायजोफोर। दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा ट्राइबेल माहारिनि थाखाय बिथाङा मा मोजां खामानि मावनानै होदों साननानै नाय रायजोफोर। बिजेपि सरकारा जोंनि थाखाय, जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बिराद हेंथा खामानि मावदों होननानैसो आं सानो रायजोफोर। आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियायाव नन ट्राइबेल जातिफोरनो हानि पाट्टा होनो थाखाय बिथांमोना केबिनेटआव डिसिसन लादों होननानै जोङो दिनै मोनथिनानै मोनबावबाय। फैबाय थानाय समाव मा जाहैगोन जों ट्राइबेल माहारिफ्रा साननांगौ जानानै फैदों नङा होमबा रायजोफोर। स' रायजोफोर दाना फैदो गुबुन मोनसे आपडेटआव। बिपिएफ हान्जानि दुथांफोरा मिशन बैसोमुतिनि बेनारखौ बिसिदों होननानै रुंगुल बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों जे बिपिएफ हान्जायाव जाय सुबुंफ्रा एबा जाय सोद्रोमाफ्रा जयेन जादों बिथांमोना जौ फाग्ला, ड्राग्स फाग्ला, गान्जा सोबग्रा आरो नारि केलेंकारि थानाय बिथांमोनासो बिपिएफ हान्जायावहाय जयेन जादों होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। नोंथांमोना बिथांनि सुंद' फोरमायनाय भिडिअखौ नायनानै लाबावदो। थांनाय 17 बोसोराव जाय पार्टिया सासन खालामदोंमोन बिथांमोननि बाथ्राखौ दिनैनि तारिखाव सावरायनाया गोबां गोनांथि दं होननानै आं सानाखै। बाथ्राया जाहैबाय मा, जेसेबांखिनि मानसिफोर थांदों बिथांमोननियाव, बिथांमोना सोरबा जौजों गोदोनानै थानाय मानसि, जुवा गेलेनानै फाग्ला जानाय मानसि, आरो माखासेयानो नारि केलेंकारि गोनां मानसि। जाय बिथांमोना असान्तिखौ मोजां मोनो, मानसि बुथारनायखौ मोजां मोनो, सोरखौबा सिगि सिग' खालामनायखौ मोजां मोनो, बिथांमोन बायदि मानसिया बै पार्टिफ्राव थांदों। बेखौ लानानै जों सानसोनांगौ गैया। सोरबा स्टुडेन्टआ आमुक पार्टियाव जइन जादोंनो होनना बुंबानो जोङो बेखौ माबा मोनसे मेजर इस्यु हिसाबै लानाया खोब माने गोथौयै जोंनि मानसिफ्रा लानायाबो मोजां नङा। बिथांमोन बायदि मानसिया सा साज्रां मानसि, आरो जायफोर मोजां सेंग्रा सिख्लाफोर दङ, कलेज आउटगयिं स्टुडेन्टफोर दङ, बिथांमोना मेक्सिमामानो जोंनि पार्टियाव अर्थात इउपिपिएलआव जयनिं जाखाबाय अलरेडि। आं बेखायनो बुंदों जौ जुवा आरो हिन्जावजों गेलेबोनाय बे पार्टि, बेवहाय रावबो मोजां सुबुंफोरा दिनैनि तारिखाव थायाखै। दा बाथ्राया जाबाय थांनाय गोलाव समाव बिथांमोना मोजां खामानि जिहेतु मावनो हायाखै, दिनै इउपिपिएल सरकारनि मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना एलार्जि जादों। बेराफारसेथिं नोंथांमोना नायनो हागोन जोंनि माखासे पस्टारिंफोरखौ बिथांमोना, जोंनि माखासे एडभार्टाइजमेन्टफोरखौ बिथांमोना इलिगेलि बिसिदों। बेयो आयेननि नोजोरजोंबो बेरेखा खामानि मावनाय जादों। बेनिखायनो जायफोरा बिथांमोननि बे माने थुनज्लायनायाव बेफोरबायदि गाज्रि खामानि मावदों, जों बिथांमोनखौ सांग्रां खालामनानै होदों फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावा। गावसोरा मोजां खामानि मावनो हायाखै, नाथाय दिनै इउपिपिएलआ मोजां खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना जुदि सानफ्रोमबो बिदि खालामबाय थायोब्ला अराय समनि थाखाय बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बिदाय होनो थाखाय थियारि जानानै दङ। बाथ्राया जाबाय क्लियार काट बाथ्राया बेनो, दिनै बैसुमुतिनि सोमोन्दै माखासे मानसिफ्रा मोनथिनांगौ दङ, जोंनि हा हुनि मोन्थायनि सोमोन्दै मोनथिनांगौ दङ। दा बेफोरबायदि मोन्थायखौ मोनथिहोनो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय माखासे एडभार्टाइजमेन्ट, माखासे हर्डिंसफोरखौ लगायनाय जादोंमोन। दा बेखौबो हराव माने अन्थाइ खुबैनानै सोरबा ब्लेडजों हासिनानै दिनै बिसिदों। बेयो एज ए हल जोंनि समाजनि थाखायनो खहा, नट अनलि गभर्नमेन्ट। गभर्नमेन्टआथ' जेसेबां सोरबा बिसिबाबो बेखौ होफिनबाय थागोन। दा बाथ्राया जाबाय बिथांमोननि जा मानसिकता, जा गोसोआरि बिथिं एसेबां गाज्रि जाबाय ने, जे जेराव जोंनि मानसिफ्रा हा मोननांगौ, दिनै माबा मोनसे सुबिदा मोननांगौ, बेखौसो गभर्नमेन्टआ बे हर्डिंसफोराव होदों। बेखौ बिसिनायनि ओंथिया मा? बेफोरबायदि बेसलेस खामानि मावनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ। बिथांमोनखौ जिथु ससाइटिया अलरेडि एभयड खालामबाय, बेनि थाखायनो बिथांमोना
हजम खालामनो हायाखै डाइजेस्ट खालामनो हायाखै जायनि थाखाय बिथांमोना आबां जाबां जानला मानला बेआइनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ फैबाय थानाय समाव जोङो भेरि माच क्लियार जे एमपि इलेक्शननि उनावनो बे मानसि बुथारग्रा हान्जा मोनसेया जायनिखि माने जौ जुवाजों गोलाव सम गेलेबोबाय जोंनि गोदान जोलैखौ बरबाद खालामबोबाय गाज्रि जोलै फोबोबाय बिथांमोन बायदि मानसिनि जि राजनिति भबिष्यत बेयो अलरेडि जोब्बाय दा बेखायनो आङो मिडियानि लोगो नोंथांमोनखौबो खावलायदों जे बिथांमोन बायदि मानसिनि जि पाब्लिसिटि बे जोबोद माने खम जानांगौ गाज्रि मानसिनि पाब्लिसिटिया जेसेबांनो जायो दा एसेबांनो समाजाव गुलाय थासारि फैयो दा बेखायनो जोंनि जि गोग्गो समाज बे गोग्गो समाजाव माखासे भाइरासखौ जाय भाइरासफोरानोखि जोंनि समाजाव गुलाय गुजाय लाबोयो जाय भाइरासानोखि जोंनि समाजाव गुनजिरहरो बे माने भाइरासफोरखौ जोङो दानिफ्रायनो खोमालांनांगौ आरो बिथांमोन बायदि मानसिखौ जों सिला मेगनजों नोजोर होनांगौ थेंक इउ नैबे समाव मोनसे सोंथि माने थांनाय गोबाव बोसोराव हाग्रामा महिलारिया केम्पेइन खालामनाय समाव बुंदोंमोन जे माने फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियावहाय रावजोंबो एलायन्स जायालासिनो जों हारसिंनो गेलेगोन आरो देरहाखागोन होननानै बुंबाय नाथाय दिनै कंग्रेस बिथांमोनजों एलायन्स जानानै गेलेनायनि बाथ्रा बुंदों बेनि सायाव मा बुङो हाग्रामा महिलारिया जाबाय सासे स्थिति गैयै मानसि थांनाय गोलाव समाव बिथाङा बुंदों जाय पावाराव थागोन बेजोंनो थागोन होननानै दा बिथाङा ना आइडिअलजि दङ ना प्रिन्सिपल दङ दा बिथाङा जेबो बेफोरनि माने स्थिति जिहेतु गैखाया दा बिथांनि बाथ्राखौ लानानै जों गोबां सावरायनांगौबो गोनांथि गैया बिथाङा माला मा खालामो माने बिथांनि बाथ्रासै बिथाङा जितु अलरेडि जोब्बाय पलिटिक्सनिफ्राय बेखौ जितु रायजो राजाफ्रा बिदाय होबाय बिथाङा मालाबाबो पावाराव फैफिना आरो एमपि इलेक्शननि बाथ्राखौथ' दोनथ' बिथाङा जिफोर माने सिमांखौ सुजुबाय थादों असमियाव जे बुङो आकाशत सांपाता होननानै बिदिसो जादों थारमाने आरो जाय बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ फल' खालामदों बिथांमोना गावनि फिउचारखौ बरबाद खालामना लानायनि अनगायै जेबो जायाखै दा बै समावबो हाग्रामा महिलारिया बुंदों बिथाङाथ' एक नम्बर बर'नि बिरोधि मानसि मैया दाख्लै नोंथांमोना नुदों जे माने ख्रिस्टान धोरोमनि एगेन्स्टआव बिथाङा गावनि राइटिं पेडआवनो हम मिनिस्ट्रिसिम लाइजाम लिरदों बेराफारसेथिं बड'लेण्डखौ बै समाव 110% जाया होनना बुंदों सिमा जुदि बारायोब्ला आं प्रमद बर' बिथांनि आथिङाव हमगोन होननानै बुंदों डेट मिन्स मा गुबुन हारिफोरखौ थुंज्लायगासिनो दङ जोंनि बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय बिथाङाबो माने आखाइ होगासिनो दङ दा बेनि थाखायनो जों साननो गोनां जादों आरो थांनाय गोलाव समाव नाफामनि बादै गुबुनफोरखौ माने एसटि होनायावबो बिथाङा अबजेक्सन गैया होननानै गावनो माने लिरनानै हरलायलायदों बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि नायोब्ला बर' जातिनि एक नम्बर सुथुरा सोर दा बेनिखायनो दानि एक्टिभिटिसफोरखौ दहाय आं बुंनाय बाथ्राया दिनै हर्डिंस मोनसे बिसिनायसिम बिथांमोना फैबाय एसेबां डार्टि पलिटिक्स आरो पलिटिक्सखौ गाहायसिम माने दिनैनि तारिखआव बिथांमोना जे गेलेनो गोनां जादों बेनि ओंथिया बेनो जे बिथांमोना जोबोद माने बाब्राबगासिनो दङ जिथु जोबथा समाव बिथांमोना मोनफैबाय